नों खेबसे फैनायमोनब्ला खारिजा मानासनि आफाङाव बोरसि आरो हाखुवानि बिखानि सोमखोर हादां बेयावनो देरदेखोन देरदोंमोन लाइसारिया देंखोगिरि कनकलालनि लाइसारि बोरसि दैमा बारनायनि आगै लाइसारि बिरहां बिरहां दावराय बायदि खारहां खारहां मै फेलेंगि बादि सिमां सिमां मोननाय मोनसे नस्टालजिया लोगोहाय लोगो नों खोमसे फैनायमोनब्ला नुगौमोन आथिखालाव बोरसि दैमानि बालाबारियाव बिरहां बिरहां दावराय बादि खारहां खारहां मै फेलेंगि बायदि लाइसारिया थाबायलिया नुलिया दा बै समनि बोरसि सेरनि सोमखोर सोमखोर ग्रोम ग्रोम सिसु बागान गैलिया गबर्धनासिम बास हमनो फैग्रा गोमो गोथां बाथगां आगर फालि गाननाय नाव बारनो हांखुर जानाय लाइसारि बिरहां बिरहां दावराय बायदि खारहां खारहां मै फेलेंगि बायदि आथिखालाव नुसै बोरसि सेर सेर हासिना बेगम आकबर आलिमोननि ग्रोम ग्रोम थालिर बागान रिलिफनि मुङै मोननाय लारि लारि थिं न' खोनासै आजान सिमां सिमां मोनो गोसोखांब्ला लाइमोन जिउ सिमां सिमां मोनो गोसोखांब्ला लाइमोन जिउ दिवा दिवा लामा हान्थिनानै बरफ गुसु दैयाव मोखां सुस्राना दैमा बारनाय एखनब्ला खाग्राबारि गाथोनजों गुदु खासि हाग्रा उरसि उरसि एखनब्ला गबर्धना गाथोनजों मैथा फाथो सिं सिं एखनब्ला गोलाव अन्थाइ लामा सा सा गमनि घाटजों लेसु घाटजों आरो माब्लाबा उननि कोरेटिं मोसौ गारि मानसि गारि थेला गारि साइकेल मटर साइकेल दाउ बोरमा मानसि दुमसि गोदोहां गोजावलांनाय आबुं गंसे जिउ दिङा गोदोहां गोजावलांनाय आबुं गंसे जिउ दिङा लोगो नों खेबसे फैरोंनायमोनब्ला नुगौमोन गुबुन गंसे माजुलि खारिजा थारफा थारफा हाब्रां गिसि गाहोनाय बोरनाय रोनसोंलि बोरसिनि हा खुरखानाय हालाय हाफाय जिउ दावहा दैज्लां फैबाथाय दै खुंग्रिखौ रावबो फोथाया सान मिथिया हर मिथिया सेग्लाब फैयो आबाद दुब्लि न' बां बारि बागान जिउ दोहोन दैज्लां फैब्लाथाय दै खुंग्रिखौ रावबो फोथाया सान मिथिया हर मिथिया सेग्लाब फैयो आबाद दुब्लि न' बां बारि बागान जिउ दोहोन थेवबो कामाख्या देबीखौ फोजोननो नरकासुरा हरजों हर थानसालिनि अन्थाइनि सिरिखौ लुफुंनाय बादि लुफुंनानै लायोमोन गोदान न' सिमांनि थेवबो कामाख्या देबीखौ फोजोननो नरकासुरा हरजों हर थानसालिनि सिरिखौ लुफुंनाय बादि लुफुंनानै लायोमोन गोदान न' सिमांनि नरकासुरा देबीखौ फोजोननो हायाखैमोन नङा देबियासो नरकासुरखौ फोथायखेबस' खालामदोंमोन बेखायनो बुङो दैखुंग्रिखौ फोथायजाया दा फोथाय बिदियैनो दिनै खेबसे गाबोन खेबसे जिनाहारि जायै जायै थैलाङो लावखार मोसौ हमग्रा फोथार नोरजिया जायो आबाद दुब्लिफोर आरो सोमखोर मानास रोजाबखौ हायो दोंसे इलिजि खारिजा गुबुन मोनसे माजुलि रोजाबखौ हायै दोंसे इलिजि खारिजा गुबुन मोनसे माजुलि